Munju mau betul thun đó BIBAYARI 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 Ani thani simang lara sujudengma nokorangni jiwa ani thani simang lara sujudengma nokorangni madaini thakaya dinai bibayari jiwani ani thani onagari madaini thakaya dinai bibayari jiwani ani thani onagari आंनि गोरोन्थि ना खाफालनि गोरोन्थि जिउआ आंनि थानि सानस'नो हायासै आं बुजिनोनो मोनासै आं बिबायारि जिउआ आंनि बबेनिफ्राय बोहैबोखो मोनथिस्लाबै समनि दलें फानब्रै फैखोमाब्लादि आंखौ जिउखौ दानो साननायावनो हरखाबैनो खाना नांबाय मुगै जानाय आङो सुबुंजों नेवसि जानाय मुगै जानाय आङो सुबुंजों नेवसि निजम नों माखौ इसेबां टेनसन खालामबाय थायो आं दंना नोंजों लोगोआव गैला आं सब थिक खालामना होजोबगोन गैलालै साव नाङा बे जोनोमाव रावबो गैला आं सोरनि अननायनानै थांनानै थाबावनो नों मानो गावखौनो इसेबां लोरबां खालामना लाबाय थायो आङो सानस्रि रिंकि आरो आंनि आइ आफा बिसोरखौ आं बोरै बावनो जायखौ आं गावनि जिउनिख्रुइ बांसिन अनोमोन आं माब्लाबाबो बावनो हानाय नङा सावन नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा आं सब थिक खालामना होजोबगोन नों मा थिक खालामनो
गैला सैसाब जा जालांनांगौ जालांबाय फिसा नोंनि इयुननि मोजांनि बाथ्राखौ साननानैसो आं बिदि खालामनांगौ जादों बिनि संसार आरो नोंनि संसार हा अख्रांनि समान फाराग दं नोंमायबा दिनै नोंनि दुखुआवनो गाबै गाबै ओंखाम जायो साननायानो जालांबाय फिसा नोंनि अनगायै जोंहा सोर दंबावो फिसा नायल' जाल' नों जोंनि सासेल'सो फिसा नों गोसोखौ हमथा फिसा गोसोखौ हमथा दागाव फिसा दागाव गासिबो मोजां जाजोबगोन आफा इसोर बोराइ बाथौआ गासिबो थिग खालामजोबगोन नोंनि मोजांनि थाखायसो जों बिदि खालामनांगौ नोंनि मोजांनि थाखायसो गाबनो नाङा फिसा दुखु दाजा फिसा सानसे गासिबो मोजां जाजोबगोन इसोरा मोजां खालामजोबगोन नों बेयावनो दसे थादो दै दे হ'ব दे যাওঁ बहा थांखो बेलाय निजोम सोर निजोम आङो बै नामोनगावनि बै आदा सरननि फिसाज्ला दा बियो बबेयाव थायो बै नामोनगावआवनो थायो नामनि गाव सोर माहाजोनाव थायो आं बेखौ खबर लानो थांजागोन नामा मादै मादै मा अ मामोन आदैया गैया नामा आदै दङ नै मानसि फैदों मा आं माबा खबर खोन्थानोसो फैदोंमोन मा खबर नोंसानि निजोमजों सानस्रिजों माबा सोमोन्दो दंबालाय मा सोमोन्दो माथो गोरबोआव थानाय सोमोन्दो जादोंबा मा औ आदै मादै गामियाव गोबां दावराव जासिदों माथोलाय साला बिबायारिनि जात थादा आदै आं थांसै हेलौ सोमोन जाबाय दिनै खामानिया हले सानस्रि सानस्रि बे मानि बासा लाबोलाय बेगा नों आदा नों आंनो मा लाबोगोन मा नांगौ नोंनो आंनो दखना गांसे ब्लाउस गांसे आरो सेन्देल जरासो नांगौ आरो मा निजोम आरो नोंखौ आं दिनै सिगाङाव अनबोदोंमोन नों आंखौ लाजि फोनांबाय मा जाखो आफा आं जेबो बुजिना मोनासै सेरथानो सैमा आंखौ जेबो बुंनांला ओंखारलां नों दिनैनिफ्राय बेनाव जायगा गैला आफा नों सेरथा नोंबो बेनाव जायगा गैला ओंखारलां नोंबो दिनैनिफ्राय बिफा नों बेफोर गासिबो थाखाय जाजोबदों नों मोजांब्ला दिनै बेफोर जानाय नङामोन आफा सेरथा नोङो नों दिनैनिफ्राय आंखौ आफा होनो मोनला ओंखारलां नोंसोर दिनैनिफ्राय सानस्रि सानस्रि बहा थांनो नागिरदों नोङो रथ' सानस्रि रथ' बहा थांनो नागिरदों नोङो हे इसोर नों आंखौ बे जोनोमनिफ्राय लांदो आं बे जोनोमाव थांना थानो गोसो गैला